खुलुमबाय नोंथांमोन गिबियावनो बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों। जाय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन। दानिया आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिकनि सायाव भिडिअ खालामनो नागिरदों। बे जाहैबाय सोलोंथाइ आरो गुबै सोलोंथाइ। सोलोंथाइ आरो गुबै सोलोंथाइनि गेजेराव मा फाराग दं? बेनि गेजेराव थानाय माखासे फारागफोरखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरोंगोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। नोंथांमोन सोलोंथाइ होननाय लोगो लोगो सोलोंथाइया मा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोदिनि। सोलोंथाइया जाहैबाय जोङो जायखौ सोलोङो, जायखौ जोङो बिमा बिफानिफ्राय बेबायदिनो खाथि खालानि मानसि दुमसिनिफ्राय नुनानै बेबायदिनो माखासे बेसादफोर जेरैहाय सोलोंनो गोनां जिराद बेखौ जोङो सोलोङो। बेनो जाहैबाय सोलोंथाइ। जेरैहाय सासे मानसिया जोनोम जानानै गाबनो सोलोङो, गाबनानै जानो सोलोङो, जाखांनायनि उनाव बेबायदिनो बिमाजों थानानै बिमानि माखासे आखल आखु बेबायदिनो रायज्लायनाय माखासे बायदिसिना आखल आखुफोरखौ बिसोरो बिमानिफ्राय आरो खाथि खालानि जे मानसि दुमसिफोरनिफ्राय बिसोरो नायै नायै सोलोंनानै लानो हायो। दा थिग बेबायदिनो सासे गथ'आ जोनोम जागोदाननि उननिफ्राय माखासे सोलोंनो गोनां जे आयदा बेफोर गासैबो आयदाफोरखौ बिमा बिफाजों लोगोसे न'खराव थानाय माखासे बाय बाहागि बिदिनो बिबथै बियादै गासैबो मानसिफोरनि आखल आखुनिफ्राय बिसोरो फल' खालामनानै सोलोंनानै लायो। दा बेयो जाहैबाय जोंनिया मोनसे सोलोंथाइ। बेबो मोनसे सोलोंथाइ। बेजों लोगोसे जे गथ'खौ जोङो बे न'खराव थानाय जि सोलोंथाइ बेखिनि सोलोंथाइया थोजासे नङा। जाहाथे बेनिख्रुइ आरो बांसिन रोंबावो, लिरनो फरायनो रोंथों साननानै बे गथ'खौनो जोङो फरायसालियाव होयो। आरो बेबायदिनो माखासे फरायसालिफ्राव बेबायदिनो माखासे इनस्टिटिउटफोराव जोङो गथ'खौ फोरोंनो थाखाय हैनाय जायो। दा बेबायदिनो गथ'फ्रा सोलोङोबो, फरायोबो, लिरोबो, बेबायदिनो रोङोबो। बेनि गेजेरजों माखासे गियान आखल आखु सोलोंनायबो जों नुनो मोनो आरो रोंनायबो नुनो मोनो। नाथाय बे गासैबो सोलोंथाइया जोंनिया थार सोलोंथाइ नङाबो जानो हागौ। मानोना जेब्ला सासे गथ'आ सोलोंथाइ मोननाय सोलोंनानै मोननाय जि गियान बेखौ गावनि प्रेक्टिकेल लाइफआव जुदि फल' खालामाब्ला बेयाव बाहायाब्ला बेयो गुबै सोलोंथाइ नङाबो जानो हागौ। बेनिखायनो गुबै सोलोंथाइया ओरैबायदिसो जानांगोन। बे जाय सोलोंथाइखौ बिथांमोना फरायनानै बा न'खरनि बायदिसिना बिमा बिफा लोगोसे खाथियाव थानाय मानसिफोरनिफ्राय सोलोंना मोननाय जि गियान बेखौ गावनि प्रेक्टिकेल लाइफआव जुदि मोजाङै बाहायाब्लाथाय बे गुबै सोलोंथाइ मोननाय जानाय नङा। बेनिखायनो साफ्रोमबो सोलोंसाफोरा जि सोलोंनानै मोनदों, जि मोजां गियान सोलोंनानै मोनदों, फरायसालियावनो जा बाहेरायावनो जा बा न' बाङावनो जा जिखिनि मोजां सोलोंथाइ मोननानै बे सोलोंथाइफोरखौ गावनि प्रेक्टिकेल लाइफआव जेब्ला बिसोरो एप्लाइ खालामा, प्रेक्टिकेल लाइफआव जेब्ला सोलोंथाइ मोननाय बायदि मोजां गियान मोननाय बायदि जेब्ला बिथांमोना फल' खालामनानै सोलिया, अब्ला बियो थार सोलोंथाइ मोननाय सुबुं एबा मानसि जानो हानाय नङा। बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय, सासे मानसिया थार सोलोंथाइ मोननाय जानो गोनां जायोब्ला गाव सोलोंनानै मोननाय जिखिनि सोलोंथाइ एबा गियान बे गासैबो गियानफोरखौ बियो गावनि प्रेक्टिकेल लाइफआव एप्लाइ खालामनो हानाय जानांगोन। एबा बे सोलोंथाइ मोननाय सोलोंथाइ बायदियैनो बियो समाजाव थांनानै थानांगोन। अब्लासो बियो थार सोलोंथाइ मोननाय सासे मानसि एबा सुबुं जानो हागोन। लोगोफोर, आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायबाय। आसा खालामदों नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जे सोलोंथाइया मा आरो थार सोलोंथाइया मा। थार सोलोंथाइ मोननाय सुबुं जानोब्ला जों माबायदि जानांगौ आरो सासे मानसिया सोलोंथाइ मोननाय होनजानो गोनां जायोब्ला माबायदि जानांगौ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। बेखिनियानोसै नोंथांमोन। आसा खालामदों बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो साबजाथाव जादों। जुदि जादोंब्ला नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गुबुन रोखोमनि सोलोंथाइजों लोब्बा गोनां भिडिअफोर आपल'ड खालामनायनि नटिफिकेसन मोनो आरो नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो। गोजोन्थों नोंथांमोन। आंनि भिडिअआ बेखिनियानोसै। थेंक इउ फर वाचिं।